Hello guys, RB Entertainment ni naigiri nthangmon जों दा बिदा फंबाय सानैजों दङ जोङो दुन्दियाबारि गामियाव आलासि जानो फैदों दा नोंथांमोना नायलांदो अननानै नायनानै मा रोखोम मोनदों बेखौ कमेन्टआव फोरमायहरदो गाइस नोंथांमोन दा नैबे आदा आरबिया नोंथांमोननो एसे फंनैसो खोथा बुंबावगोन बेखौ खोनासंदो दे आदा दाथ' आङो दुन्दियाबारियाव फैबाय क'क्राझारनिफ्राय दा नै जा मा नाम नोंथाङा आंना महिम बसुमतारी बिथाङा फैबाय होननाय लोगो लोगो बिथाङा बहुद खोथा फोरमायबाय दा बेखौनो जों सानैजों बेखौनो एसे देखायलांसै होननानै आं आसा थाबाय साबस्क्राइब खालामफिनदों साबस्क्राइब खालामनाङा साबस्क्राइब खालामदों बयबो नोंथांमोना जोबोद हाजार हाजार बयबो भाइरेल खालामदोंसै बयबो जेनेबा जेएम ट्रेक्टरमोना नायब्लाबो खामखौनो नायब्लाबो र' बेखौनो जों एसे माबानोसै गोजोननाय थाबाय आं दा बेखौ दोनथ'बाय ससेखिनिखौनो नोंथांमोना बायबाय आरो देखायबावनोसै दान देखायबावनोसै आरबि एन्टारटेनमेन्ट नाव जाय नायगिरि नोंथांमोन नैबे आदानि चेनेलखौ सापर्ट हो थारमाने बियो आंनाव आलासि जानो फैदों थारमाने आंनि बिगुमैनि फिसालानि बार्थडे जानो फैदोंमोन बिथाङा आर्मि मावो इण्डियान आर्मि दा बे इउटुब चेनेल मालिकआ इण्डियान आर्मि मावो दा बिथाङा जोंनाव आलासि जानो फैदों आंनि बिगुमैनि फिसालानि बार्थडे जानो दा बिथांखौ नोंथांमोना सापर्ट हो बेखौनो आं आर'ज खालामो दा नै बिथाङा नैबे जोंनि न'खरनि सिनारिफोरखौ एसे देखायनो नागिरदों बेखौ नायलांदो नोंथांमोना दा आदा बिदिबा लेट्स गो नैबे जोंहा मा जायोमोनलाय मादै जायोमोन नैबे सोर जायोमोन नैबे जाहैबाय माबा बार्थडे फालिनायनि बिबै असे आंहा मादै जायो बिसिनि न'खराव आं सौफैनाय लोगो लोगो आं जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जोंहा नैबे मा जायोमोनलाय मा ध्रुब नोंखौ बे ध्रुबनि बार्थडे नालाय ध्रुबनि बिमायं जायो बियो बिदिसो होमबालाय नोंथांमोनहा बुजिखाबाय ओमफ्राय जोंहा बे साथामा ओमफ्राय नैबे ध्रुबनि एकदम डेन्जार लोगो बियो नैबे हाय होनलाय आसोल हाय होन होनदोब्रा लाजिदों ओमफ्राय नैबेनि बिमा ओमफ्राय नैबे बिबै बे बिबैखौ माबाया ध्रुबआ आबै गोसोम होनो नैबेखौ आबै गोसोम होनो बेखौ लोङा जाया बिराद समायना गय जाया बायदिसिना जाया रायजो नोंथांमोना एसे लाइक हरदो अननानै बिथाङा जोबोद जोंहानि एकदम गोजोन एकदम फुरि आरो थांसै बेनो बिसिनि एरिया जोबोद गोजौ जायगा एरिया आरोखि पर्बतजरा एरिया जोंनिनो पर्बतजरा एरिया जोबोद समायना बिब' दे बेखौ सिनायखाबाय हाय होननो हाला लाजिबाय जोंहा नै बाबाव बल गेलेदों आरो बेखौ आं बुंबावनो बुजायनो हाला एसे बुजायदो ओमफ्राय हाय होनहरदो दे सिक्सटि केमेरालै नोंसोरखौ दादा नुजोब्बाय खिन्थु दा नैबे न'खरनि र' बेखौ खेबनोसै एसे ओरै दंजोबो जोंहा बिदा फंबाय गासिबो गसाइगावनि बायदिसिना बयबो दंजोबो जाथि खुरमा दंजोबो बेखौ आं देखायनाय जाबाय गासिबो खिन्थानो हाला फालिदों बिनि बिफाया जाहैबाय औ बेनो बाय थेंक इउ स' माच बिनि बिफाया बेनो आरो बिब'आ बैनो नोंथांमोनहा बुजिखानो हाबाय गोजाननिफ्राय खेबनोसै दरखं मोखांजों नैबे बिसिनि न' नोंथांमोना एसे बुजिबाय एसे जा जि लामदों एसेब्लाबो नैबे बाथौ जिबो बिमानि बिब' बिहा इसोरनि अननायाव बयखौबो लेंहरनाय हिसाबै जों सौफैबाय नैबे बाथौ मन्दिर नोंथांमोना नायलांदो आं ससेखौ खिन्थालांसै नै जा नुहुरखाजोब्बाय गासिबो दा नुहुरखाजोब्बाय नै जा बाजो
हाब्ला नुहुरखाजोबबाय नोंथांमोना सिनायखाबाय बयबो मोजां साक्सेस मोजां खालामहरदो साफाग्रा खालामदो ना साफागुरियाव थांदो ना बङाइगावआव थांदो जादों दे गोजोननाय थाबाय दे आं बे फोजोबनाय जाबाय आदा हा थेंक इउ सो माच थेंक इउ बहुत गय बारि थेंक इउ आरो नोंहा बुंदों बिदिखौ जानो दङ नोंहा बुंदों थेंक इउ सो माच थेंक इउ बयबो मानसि दङ नोंथांमोना गोजोननाय थाबाय बिनि गोजोननायनि थाखाय थेंक इउ सो माच फुरा फुल वाच खालामनायनि वाचिंनि थाखाय थेंक इउ सो माच वेलकाम नो दिस इज इउजिं फर इउर लाइफ यू कैन टू यू नाउ एनिवेयर फॉर प्रमोशन ओके थैंक यू सो मच वेलकाम